जों बेखौ नुफेराखैबो सिनायाबोमोन, नै दासो जों मबाइलाव नुनानै सिनायनाय जादों। जों मोनथिया बेखौ। नोंथांमोनसिम मालाबा फैखांबाय नामा? फैफेराखैबो बियो, जोंजों नुजाफेराखैबो बियो। नुनाय जादों। आं कारिगावआवबो थाङाखै, आंबो नुवाखै जेनेबा। अमर सारनोनो होगोन दा रलेन सारनोनो होगोन। जोङो जेरावबो थाखाया, ओमफ्राय जोङो आवगायनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो इउपिपिएल आवनोखा, दाबो इउपिपिएल आव, जों मालाबाबो सोलाया। जों बे लरेन्स सारनोनो होगोन, जों बेखौनो मोजां मोनो, जों बिनोनो होगोन। मानि थाखाय होगोन, मा खामानि मावदों बिथाङा नोंथांमोननि थाखाय? जों बे 5 बोसोरावनो जों रायजोनि खामानि मावनायखौ मोजां मोनो आरो जोंनि गामियावबो जेनेबा एसे एनै मोजां थासारिया फैदों, जेनेबा मिलायनाय सोलायलांदों, जेनेबा लोंनाय जानाय गथ' मानसिफ्राबो सोलायलांदों, बिनि थाखायनो जों मोजां मोनो आरो। बिपिएफ दोलोनि बिजाथि सेवलि महिलारनो मानो भट होआ नोंथांमोना? जों बेखौ नुफेराखैबो सिनायाबोमोन, नै दासो जों मबाइलाव नुनानै सिनायनाय जादों। जों मोनथिया बेखौ। नोंथांमोनसिम मालाबा फैखांबाय नामा? फैफेराखैबो बियो, जोंजों नुजाफेराखैबो बियो। नुनाय जादों। आं कारिगावआवबो थाङाखै, आंबो नुवाखै जेनेबा। फैगौ 9 थारिखआव नोंथांमोना लरेन्स इस्लारि औ, बेखौनो जों होगोन, जों बेखौनो मोजां मोनो आरो देरहागोन होननानै सानो औ। नामा? देरहानांगौबो, देरहाथारनांगौबो, जों बेखौनो मोजां मोनो आरो। बेखौनो मोजां मोनो जोङो, बेनोनो होखागोन जों भहरखौ। आरो जों बे माबाखौ जों मोजां मोनखाया, बे सेवलिखौ जों मोजां मोनखाया आरो जोंनिबो नंखाया बियो। जा गोदोनिफ्रायनो बे जा रलेसआनो बेनो मोजांखा आरो बेनो दिन्थिगासिनो दङ जोंखौ। जों बिनि खोथाखौनो बिनो दाननो हाया आरो जों मोजां मोनखायो, जों बिनोनो होगोन भहरखौ, देरहाथारनांगौ। मानि थाखाय बिपिएफनि केन्डिडेट सेवलि महिलारखौ नोंथांमोना मोजां मोनो? आं मोजां मोननाया मोजां मोनखाया जोङो, आरो बिसोर जोंनो बिनि रायजो गासननाया बावखायाखै आरो जों मोजां मोनखाया। जोंना बेखौनो जोङो माबाखौनो होखागोन, भहरखौ जों बेनोनो होखागोन रलेसनो। देरहागोन होननानै सानो नामा? देरहाथारनांगौ, बे फिसा हौवाया देरहाथारनांगौ, जेब्लाबो जै जाथों जेब्लाबो। 9 थारिखआवनो भटआ जानो थांगासिनो दं, सोरनो भट होगोन नोंथांमोना? जोङो खमर सारनोनो होगोन दा रलेन सारनोनो होगोन। जोङो जेरावबो थाखाया, ओमफ्राय जोङो आवगायनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो इउपिपिएल आवनोखा, दाबो इउपिपिएल आव, जों मालाबाबो सोलाया। मा मा खामानि मावदों होननानै सानो लरेन्स इस्लारिया नोंथांमोना? लरेन्सआ जोंनि लामाबो मावदों, ओमफ्राय जोंनि फिसा फिसौनि इयुननि थाखाय जेन'बा फरायनायनि थाखाय बेबायदि सुबिदा उसुबिदानि थाखाय बेयो मावदों आरो सारा। गुबुन दोलो बिपिएफखौ मानो मदद होआ नोंथांमोना? जोङो सुखुवा, जोङो गुबुनखौ जों सुखुवा, जों दा इयुननि थाखाय फिसा फिसौनि थाखाय मोजांनि थाखाय जों सानो आरो। जोङो नायो। औ, जोङो लरेन्स सारखौनो मोजां मोनो, जों रावजोंबो मदद गैया। देरहागोन सानगोन ना साना? देरहागोन सानो, देरहागोन सानो, जेरैबाबो देरहाखागोन सारा। थाखा फैसानि थाखायबाबो लुसोयो, ओमफ्राय जोंहाथ' गनाया। जों गनाया, जों थाखा फैसाबो नांलायलाया, जों जायखिजाया देरहानांगौल' फिसा फिसौ मोजांनि थाखाय आरो। फिसा फिसौफ्राबो मोजां जानांगौ जोंहा। आंनि बुंनाया बेनो आरो। ट्रेक्टर सपोर्ट करें। কিয় সাপোর্ট কৰিব ট্ৰেক্টৰ আপোনালোকে? ট্ৰেক্টৰত 3.5 বছৰ কাম কৰিছে, তাৰ কাৰণে আমি অলপ সুবিধা পাইছে। অৰুণোদয় পাইছে নে নাই আপুনি? অনন্তই পাইছে। এতিয়ালৈকে পাই থাকে? পাই থাকে। আচ্ছা, এই 5 বছৰত আপোনালোকে কেনেকা আছে, শান্তিত না এনে কিবা? শান্তিত আছে। বিপিএফ দলক কিয় সাপোৰ্ট নকৰে আপোনালোকে? সমৰ্থন কিয় নকৰে? বিপিএল দলত। বিপিএফ দলক কিয় সমৰ্থন নকৰে? বিপিএল দলত এলা ভোট নিদিয়ে, মানে খালি ঠকাই আর কি। হ্যাঁ। কিবা একটা সুবিধা কাৰণে কয়, পিছত সুবিধা নিদিয়ে। আপোনালোকে চেউলী মহিলাৰীক চিনি পায়? হা? চেউলী মহিলাৰীক চিনি পায়? চেল হেল্প গ্ৰুপৰ মহিলা। চেউলী মহিলাৰী। চহিলে মহিলা, হ্যাঁ, চিনা পায়। দেখিবলৈ পোৱা নাই এতিয়ালৈকে। না।